गारना होबाय लोगो साइकेलखौ Good morning guys, नोंथांमोनखौ मिस्टार नरेन ब्लग चेनेलाव बयखौबो बरायनाय जाबाय। गामियाव जोंहा आनैनि हाबा दोङो, ओमफ्राय दायो बेसांखिनि दिन्थिनो हायो बेखिनिखौ दिन्थिनो नाजानोसै। ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां, मानो होनबा धामाका जानोबो हानाय। नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना डाइरेक्ट थांनो समायाव लोगो मोनखासिगोन। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय ना मा होनो। दायो जोङो हाबायाव थांबाय थादो, ओमफ्राय दा नायलांबाय थादो नै लामाफोरखौ नैथिं थांबाय थादो। दा इसोरनो जों माबा इसोरनि लामायाथ' हामाना, इनिखाय जों साइकेल लाबोदो आरो नै साइकेलखौ लाना फैदो। लामायाबो इसोरनिथिं मादो गुग्लाजोबनाय ना, गारि लाबोजाया, इनिखाय साइकेलजों फुरा खख्र' खाख्रा होबोबाय आरो मा खालामनो। होदोबा फैयै फैयै मोनसे टार्निं मोनफैबाय जोङो। आबै हाबायाव थांगोन र', हाबायाव। ओमफ्राय नै न'आ जि गाजा नैबे। बा हाबायाव थांबाय थादो बिसोरबो, जोंबो थांबाय थादो। मोनां जायाखै, माने सक मोनसिगोन, कान्सि सक। फैयै मोनफैबाय जों कान्सि सक बारबाय। ओमफ्राय कान्सि सकआव जोङो सिकर बहायना होबाय। नोंथांमोना कमेन्टआव बुंहरबानो जाबाय खानाय कालारखौ मा खालामनांगौ, माने खावख्लाबसे बेलेग कालारखौ मा खालामनांगौ नोंथांमोना। बास फैयै जोङो हाबलांनाय लामाखौ मोनबाय जोङो। ओमफ्राय लाखिनोसै लामाया अबस्थायाथ' बारा मोजां नङा, बेनिखायनो बुंदोंमोन आं, बेनिखायनो गाज्रि लाबोयाखै नै लामाखौ नायना ला नोंथांमोना। गलाया नै र' गारना सेनानो गना होबायना नै अबस्थायानो खाराब जाजोब्बाय नै लामाया। जोङो मोनफैनायमोन, खिन्थु गारिखौ पार्किंआव दोननानै जोङो जागायाव हाबहैनोसै आरो ना। सिदा फैनानै खायद'थि आराम्भ जाखाबाय जोंनिया, जाग्रोनोसैसो। गाइस जोङो दायो नै हाबायाव हाबलांसै सिङाव नै चलो।
सिगाङावनो जाखांखाबाय खिन्थु दायो जोङो जानायनि खेबसे जोंहाना होबावनो नागिरदों राजा राजा दायो जोङो जानायसो थांनो नागिरदों जानायखौ खिथिग्रोनो नागिरदों आरोना जानायखौ बाय थाना फैनोसै एडभान्स जाग्रोखाबाय जानायालाय जाबाय नामा नोङो जाबायना अ मा खालामनांदों बेदरफोरखौ थिगानो ना अ दे होमबालाय नैबे मोननै रुमा जाग्राया नै मोनसेयाव जाखांबा मोनसेयाव होनाय बेयावबो जाबाय आदो ओमफ्राय नैयावबो जाबाय आरो नै बे गारिनि नामखौ मा होनो कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय नोंथांमोना नै बुस्थुफोरखौ नाय नै नैखिनि गारिया जादों ओमफ्राय बागानथिबो दङ गारिफोरा दा आङो फैनानै खाथियाव थांबाय थादों फैनाया सोरनिलाय आदानि Langgeng jenha si punggari agai si punggari तो गाइस फुङाव थांनाया जों नै हर जाबोलायबाय खैना सैना बिदाय होबाय दायो जोङो न'सिम थांनोसै मोजां नाङोब्ला भिडिअखौ लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय बिदिनो स्टाटसजों लोगोसे ब्लग भिडिअबो नुनो मोनगोन नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय।